गासैबो बिनो गोजानै बिथांमोना फार्स्टआव बै खनाव थादों मोनसे जायगा र' आरो दिनै बुदों बे बुनायावथ' 100% दिनै दानसेयाव जुरि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों जोंखौ लांनानै बिथाङा रायलायहैदों बे रायलायहैनायाव जोंनो ओरैबायदि बुंदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे नोंथांमोननि एनडिपिनि माखासे समस्याफ्रा माबोरै जाखो आं दिनै जेबो मोनथिया एनडिपिनि खामानिफोरखौ आं जेबो मोनथिया बेफोरखौ दिनै गबिन्द आरो फेरेंगामनासो मावनांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय बेहायबो दिनै बिथाङा बार बुंदों दानसोरां नार्जारिया बार बुंदों जे इउनिटेड फराम एक्स एनडिपिखौ जेरैखि जायाबाबो सरकारजों पावार थानाय सरकारजों एलायन्स जानानै खामानि मावनांगौ होननानै बुंदों जोंबो फोथायदों बिथांनि बुंनायखौ जों सानदों नोंगौ पावार थानाय मानसिफोरजों थाफानानै किसु खामानि मावनांगौ नाथाय 4 बोसोर बारलांबाय 4 बोसोर बारखांनायनि उनावबो दिनैनि थासारियाव जोंनि एनडिपिनि माखासे